खौ जोङो दा एसिस्टेन्ट फोरोंगिरि औगुरि हाई स्कुल बिथांखौ दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायनो थाखाय खावलायनाय थाबाय। Hi friends, welcome back to my YouTube channel खन्थाइ गयारि। जोङो दा गारगाव थिनालियाव फांसन नायनो फैदों आरोना। ओमफ्राय नै फार्स्ट डिभिजन थांग्राफोरखौ दायो बरायनो नागिरदों। ओमफ्राय दसे थानानै लांदां बैसागु मोसागोन आरो ओमफ्राय नेदों जोङो दसे नायगासिनो दङ आरोना प्रग्रामानो थाब जोबाखै। ओमफ्राय लांदां बैसागु मोसानाय नायनो नेनानै मोनालायबाय आरोना, मोनासि जालायबाय। फार्स्ट डिभिजन थांग्राफोरखौ बरायनायखौ आं खेबासै आरोना, नै नेयैनो मोनालायबाय, दासिमबो गैया लांदां बैसागु। जुलि बसुमतारी, बिरजन बसुमतारी बिथांमोनखौ जौसाङाव नुजाथिफैनो थाखाय खावलायनाय थाहैबाय। दाबो मोसाया सोरबाखि। गणेश दैमारी, सोगोमसार दैमारी, रिंखां दैमारी, तेनजिं बसुमतारी, परमजित बसुमतारी, जुलि बसुमतारी, बिरजुन बसुमतारी नोंथांमोनखौबो नैबे जौसाङाव गाखोफैनो थाखाय खावलायबाय। बैसागो बैसागो बयखौबो आखाइ खबनानै मोसानो थाखाय खावलायबाय। मानोना बेबायदि रंजालि साना बारे बारे फैबाय थाया, खेबसे फैयो बोसोराव, मोसाफानो थाखाय खावलायबावनाय थाबाय। बैसागो बैसागो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाहैबाय। बिथाङा रंजा बाजायै जोंनि दिनैनि दानिया जों गिबियावनो हारिमुखौ दिन्थिनानै मुंदांखा जाबोनो हादों। बिथाङा गोबां जायगायाव